खुलुमबाय आं SMainao Basumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ थांनाय मैया भालुकपुंनि लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि तेनजिं औवारी मुंनि फरायसाया मेट्रिक आनजाद लिरखांना फैनाय समावनो गंसे गारिजों सौग्रावलायना जायगायावनो जिउ गोमायो होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे रिंसार नार्जारियाबो गोब्राबै जोखोम जानायनि जाउनाव तेजपुर गुदि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर एइचएस फरायसालियाव एइचएस आनजादनि समाव मबाइल फन बाहायनानै आनजाद लिरनाय भिडिअ'आ थांनाय मैया भाइरेल जादोंमोन। बे भाइरेल भिडिअ'खौ नोजोर होनानै एएसएसइबिआ मोनसे बिथोन फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि तामुलपुर जौसिन गेजेर फरायसालिनि आनजाद मिरुआव एइचएस जोबथा आनजादनि भकेसनेल स्ट्रिमनि आनजाद होगिरि बिजाथिफोरा आनजाद मिरुआव मबाइल नायनानै लिरनाय मोनसे भाइरेल भिडिअ'आ गोसारनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों तामुलपुर जिल्ला एबसु आरो आरसुनि दैदेनगिरिफोरा। मैयानि साना आसाम आरो बड'लेण्डनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होननानै बुंथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मैया आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्माखौ बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेन आफादनि नब्लाङाव खुंफुंनाय जाबाय। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोना गोजोननाय फोरमायहरदों। आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्माखौ बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेन आफादनि नब्लाङाव खुंफुंनाय जाबाय। एमएलए उखिल गगৈ बिथाङा गोख्रोङै दाबि खालामदों दि बिटिआर एकर्टआ थाबैनो मावफुंजानांगौ होननानै। क'क्राझाराव खुंनाय आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव एमएलए अखिल गगैनि गोख्रों सोंथि एक्स-एनडिएफबिफोरा जोबथेसालियाव जोबनानै दोनजानायफोरखौ उदां खालामनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय रायजो राजाफोरनिफ्राय गिदिर सोंलु सिखारदों दि इउपिपिएलनि एमएलए आरो बिपिएफनि एमएलएफोरा सासेबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजानांगौनि सायाव जेबो सोंलु खालामाखै होननानै गेदेर सोंथि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव कंग्रेसनि एमएलए शिबामणि बराखौ बर' हारिनि दखना गाननायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझारनि बिसमुरिनिफ्राय सरलपारा थांनाय 36 किल'मिटार गोलाव लामाखौ 27 कौटि रांजों बानायफुंनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नायगिदिंफैनायखौ नुनो मोननाय जादों। नार्जारी फार्मनि बिगोमा समाज सिबियारि प्रफेसार राहुल नार्जारिया लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाखांहोनो थांखि लादों आरो बे थांखिजों जियागुरि अनजालु क्लाब काम लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गोबां गामियारिनि क्लाबफोरनि गेजेराव बुलुर बादायलायनायखौ दिनै अदेबानि 18 अक्ट'खालि खुंफुंनो साखाफारा जादों। आसाम केबिनेट जथुम्मानि गेजेरजों सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ मैया हायुङारि पार्क महरै गनायथि होबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। हादोर रैखाथिनि थाखाय आसाम पुलिसआ आली तकिर शेखनि हेंथायै गसर थिसनबाय। आसामनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस डिजिपि हरमित सिंहआ रोखा खालामदों दि आली तकिर शेखनि बेरेखायै हादोरखौ खैफोदनिफ्राय रैखाथि होनो थाखाय केस रेजिस्टार खालामनाय जादों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। मैया क'क्राझार खौरांगिरिफोरनि सिगाङाव नुजाथिनानै डिएसपि सिंहआ माखासे बाथ्राखौ बुंथिदों। मैया सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार सोहोरनि भारतमारि बालाबारियाव आसाम हिन्दु युथ परिषदनि 4थि गायसनथाइ सान फालिदों। क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्ला हिन्दु युथ परिषदनि बानजायनायाव मैयानि बे 4थि गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आसाम कुटुम्ब परिषदनि आफादगिरि सत्यरन्जन बरा, आसाम हिन्दु युथ परिषदनि पल्लब शइकिया बिथांमोना। खाम्फा बरगयारिखौ इउपिपिएलआव हाबहैनाय समाव जोङो खहा जागोन सानदोंमोन नाथाय दा जेबो खहा जायाखै होननानै रोखायै बुंथिदों रिन्जय बर'आ। भेरगाव बियाबाव बिपिएफनि दैदेनगिरि लोगो हमलायनाय हाबाफारिजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। भेरगाव बियाब डिमाकुसि बागानगावआव खुंफुंबाय बिपिएफनि मावथि दैदेनगिरि लोगो हमलायनाय आरो जयनिं हाबाफारियाव रिन्जय बर'नि गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। धोनस्री मण्डल हाग्रा बिफाननि सिङाव थानाय ननाय हाग्रामायाव सानफा एफा दंफां दाननाया दासिमबो सोलिगासिनो दङ होनना
मिथिनो मोननाय जादों रैखाथि होनो रैखाथि सान्थ्रि थासेयावबो बोरै दंफां दाननो हायो बेयो साननो गोनां बाथ्रा ननाय रेन्जनि तालुकदार मुंनि रेन्जारा मानो नुवा खोनाया साननो गोनां ना सुथुरफोरजों लोगो जाना सानहर फैसानि खेला गेलेयो नामा हाग्रा गेजेराव ज्राव ज्राव रिउ रिउ गिदिर हन्डानि आवाज खोनायोब्लाबो मानो खोनाया रेन्जारा सोर होबथागोन सोर रैखाथि होगोन बेयो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि ककिला बालिगाव गामिनि सेबिस्टिन नार्जारिनि बिसि पुर्णिमा नार्जारिया गावनि नखर आरो फिसाय आरो फिसाखौ गारना खारदों होनना मिथिनो मोनदों थारै बर' समाजाव मा जामारखो सानफा एफा बर' लाइमोनफोरनि दोनखारनाय खारनाया खमायलांनो हमदों नाथाय दानि समाव हाबा जाखानाय आइजोफ्रासो खारनाय आरो दोनखारनायाव बांबोगासिनो दङ खनसे नङा खननै खनथाम जालांबाय 2 बोसोरनि सिगांबो खारनानै ससियेल मिडियानि गेजेरजों मोनफिनदोंमोन नाथाय दायो फिन खेब सुक्रुबार हरनि 7 बाजियाव खारदों होननानै खौरां मोननाय जादों बियो गावनि 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ गारनानै खारदों आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला फरायसालियाव मुं थिसननायाबो 3 सानल' जादोंमोन होनना खौरां मोननाय जादों। रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों।